उदालगुरिनि खाग्राबारियाव 28थि सा-10 बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जोलुर बादायलायनाय हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खाग्राबारि गेलेमु आफादनि बानजायनायाव खुंनाय 28थि सा-10 बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जोलुर देरहासार बान्था बादायलायनाय हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायजेनो। दिनै बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो मिरु एबसुनि लोगो नेहाथारि आनन्द दैमारि, उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि लहित चन्द्र बर', उदालगुरि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि निजोमसा बर', बिजेपिनि नेहाथारि जौस्रां बर', खाग्राबारि गेलेमु आफादनि आफादगिरि, खाग्राबारिनि गंफ्रोमबो बिसिडिसिनि मासिगिरिमोनजों लोगोसे खाग्राबारि ओनसोलनि रायजो राजाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लायो। दिनैनि बे गिबि बादायलायनायाव हरिसिङा एफसिआ रङिया डिटिएस एफसिखौ 3-2 गलनि फारागथिजों फेजेननानै नैथि राउन्डआव सौहैनो हायो। दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खाग्राबारि रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशना दिनै 28थि खाग्राबारि ओनसोलनि सा-12 बड'लेण्ड मार्टियार्स बिथांमोननिखौ मुंखौ गोजोर दोननो थाखाय जे जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ खालामबोबाय थादों, होबोबाय थादों आरो बेनि गेजेरजों बे ओनसोलनि जेखिनि स्पर्ट्सनि एक्टिभिटिस बे एक्टिभिटिसनि गेजेरजों बे ओनसोलनिफ्राय रायजोआरि आरो हादोरारि जा प्लेयारफोर बिनि ओनसोलनिफ्राय दिहुननो हादों आरो बियो जोबोद गोग्गाथाव। आरो दिनै बे 28थि जा 12 बड'लेण्ड मार्टियार्स ट्रफि मेम'रियाव जि होनाय बेयाव बेखेवनो मोनना आं जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनबा बे खाग्राबारि ओनसोलनिफ्राय बे रोखोमनि मोनसे दिनै 28 बोसोर जाफैनायनि आन्दोआवनो दं दुलाराय बर' फरायसा आफादा। जाय बिथांमोना मुंख्लं जालांबाय जोंनि रायजोखौ गायसननो थाखाय बा जोंनि हारिखौ गायसननो थाखाय, बिथांमोननि मुंखौ गोजोर दोननायजों लोगोसे बिथांमोननि जे आगानखौ गोथाङै दोननायनि लोगोसे फैबाय थानाय जेनेरेसनखौ जिहेतुके बे ओनसोलनिफ्राय सासे स्पर्ट्स पार्सन हिसाबै सोरजिनायावबो गिदिरथार मोनसे बिहोमा होबोदों बा बियो मोनसे एग्जाम्पोल जाबोदों। दा बेनिफ्राय खाग्राबारि ओनसोलनिफ्राय गोबांथार आर्चारियाव नेसनेल इन्टारनेसनेल प्लेयारफोर जोनोम जाबाय। बेनि आन्दोआवनो दङ बे रोखोमनि दिनैनिफ्राय 28 बोसोर जिखिनि मुंख्लंफोरनि मुङाव जिखिनि जोलुर बादायलायनाय कम्पिटिसन होनायनि गेजेरजोंनो बैफोर बिथांमोना नेसनेल आरो इन्टारनेसनेल प्लेयार जोनोम जानाय बेखौ जोङो साननो हायो। दा बेनिखायनो आं जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै बेखेवनो मोननानै आरो फैबाय थानाय समाव बिनिख्रुइ आरोबाव मोजां रोखोमै गाजा गोमजा खालामनो हानाय ओनसोलनि आरो रायजोनि आरो हादोरनि मुंदांखा मोनसे जायगा हिसाबै जाहाथे लांबाय थानो हायो बेखौ आङो आसा थिदों। मानो होनबा जोलुर गेलेनायजोंल' नङा, बेयाव गुबुन गुबुन जि स्पर्ट्सनि एक्टिभिटिस खाग्राबारि ओनसोलाव जायो जों बेखौ मोनसे एक्सप'जार हिसाबै बायजोनि मानसिफ्रा जाहाथे बेयाव फैनानै सोलोंना थांनो हानाय मोनसे जायगा हिसाबै जाहाथे फैबाय थानाय समफ्राव जायो। आं दिनै बे 28थि जोलुर बादायलायनाय मुंख्लंफोरनि मुंखौ गोजोरै दोननाय बे थांखिजों जि बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनो मोनना जोबोद गोजोननाय मोनो। बेखौ आं दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै बेखौ फोरमायबाय। खाग्राबारि ओनसोलनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान, मानोना हारि थामोन्था रैखाथिनि थाखाय जे बे ओनसोलनिफ्राय जे मुंख्लं जालांनाय बिथांमोननि गोसोखांथियाव जोङो जोलुर बादायलायनाय होबोबाय थादों आरो बे बोसोराव जोंहा खुंगा 28थि जाबाय आरो बे बादायलायनाया जोंहा दिनैनिफ्राय जोंहा जागायदों आरो बे बादायलायनायाव जागायजेननायाव जोंहा मोननै गोहोगोरा हानजाया बाहागो लाफैदों, हरिसिंगा आरो बेनि हेंथायै गेलेदों जोंहा रंगिया। बे समाव आं बेखौनो खावलायनो नागिरदों आरो बे खेला गेलेनायनि गेजेरजों जोंहा बे ओनसोलाव मोनसे खौसेथि लाबोनो, बे ओनसोलाव जौगानाय लाबोनो, बे ओनसोलाव मोनसे गेलेमु बिथिङाव मोनसे परिबेस थासारि सोरजिना होनो थाखाय आरो बेनि गेजेरजों जोंनि जेनेरेसन, जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना जाहाथे खेला गेलेनायनि गेजेरजों गावबा गावनि मोनसे केरियारखौ लानानै थांनो हायो,
बे थांखि आरो नोजोरजों जोङो दिनै खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे गेलेनाय आयदाखौ जों लाबोबाय थादों आरो बेजों लोगोसे जोङो बेबायदि जोंनि बिर जोहोलावजो बिथांमोननि जि हारिनि थाखाय मावलांनाय हारिनि थाखाय मोनसे सुप्रिम सेक्रिफाइस बिथांमोननि आदर्शखौ जेब्लायबो फोथांना लाखिनो थाखाय आरो बिथांमोननि मुंखौ जोङो अरायसम बुहुमाव थाजोर लाखिनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ जोङो लाबोबाय थादों आरो इयुनसिमबो जों लालांबाय थागोन। बे फाइनाल गेलेनायाव सोर माने गुबै केटेगरियासो जागोन माब्ला जागोन? फाइनाल गेलेनाया सोर माने आलासि गुबै आलासिया माब्ला जागोन? बे जोङो दिनै बे फाइनाल गेलेनाया जोंहा दिनैनिफ्राय जागायनानै जोङो 11 सेप्तेम्बराव जोङो बे फाइनाल गेलेनाया जागोन आरो बे फाइनाल गेलेनायखौ जोङो बेखेवनो थाखाय जोङो सासे गेदेमा आलासिखौ जों बावहाय लिंनानै लाबोगोन। बिथाङानो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सार बिथाङा जोंनि बे फाइनाल गेमखौ गेलेफैगोन आरो बेजों लोगोसे बे ओनसोलनि गासै मेलेमजिबि बिथांमोना आरो बे जोंनि बिटिसि ओनसोलनि माखासे गेदेमा बिथांमोनखौ जों बावहाय इनभाइट खालामदों। आसा खालामदों बिथांमोना जोंनि बे जोंनि इनभाइटखौ सनमान होनानै आरो मुंख्लं बिथांमोननि जे मोनसे बेसेन आरो मुंख्लं बिथांमोनखौ सनमान होनानै बिथांमोना बावहाय बाहागो लाफैगोन।